खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय बे खन्थाइखौ लिरदों हेमानि बसुमतारी बे खन्थाइखौ आवरायनायखौ लादों हेमानि बसुमतारी दानिया खन्थाइखौ जागायजेनसिगोन खन्थाइनि मुं थफिनाय बिबार फाइलि थफिनाय बिबाराव बानानै फुदुंनानै बुंबाय सिखिरिया फै जों गेलेनि ज' ज'यै मिनि खुसिजों गेवलांबाय थफिनाय फाइलि बिबारा हायला हुइला बार बारनायजों फाखोरा सिखिरि मोसादों हनै बेरे सिखिरिया बेसे समायना बिदै बारहां बिरहां बिबायनानै बिबारनि बिदै सोबो बेबायदिनो सुबुं माहारिखौबो गोजोन होनो हायो नों थफिनाय बिबार फाइलि नों बेसे समायना दुखुनि समाव नोंखौ नुयोब्ला बावगारलाङो गासै दुखु दाहाखौ बेरे सिखिरि दाउसिन दाउला मुनुस मायाफोरखौ गोजोन होनो हायो नों थफिनाय बिबार फाइलि नों बेसे समायना खन्थाइ एसेनोसै लोगोफोर आंनि खन्थाइ आवरायनाय आरो खन्थाइ लिरनाय माबाफोर गोरोन्थि जादों माने निमाहा होगोन होननानै आसा थाबाय।